जोंनि थाखाय बरायथाव आरो जों बरायगासिनो दं। जों मोजां मोनदों मैया राय होदों गुवाहाटी हाइकर्टआ मैयानि दिनाव राय होदों जे सरनिया जनगोष्ठीफ्रा कुनु पद्धै जोंनि जनजाति मर्यादाखौ मोननाय नंला बे रायखौ होदों। बिनि थाखायनो जों वेलकाम खालामो गुवाहाटी हाइकर्टनि रायखौ आरो लोगोसे बे 10 बोसोराव नवसरनिया जोंनि 5 नं लकसभा समष्टिखौ दखल खालामनानै जि धरने जोंनि ट्राइबेल मानसिखौ बन्चित खालामबाय जोंनि मोनथाय जोंनि अधिकारखौ गासिबो थेर बेथेर खालामनानै बिथाङा थगायनानै जि धरने सुजुग सुबिदा लादों बेखौ निस्सय आयेना बिसार खालामगोन आरो आयेन मथे बिथाङा दन्दनीय जागोन बेखौ जों वेलकाम खालामो। लोगोसे जाय व्यक्तिफ्रा नवसरनि बिरुद्धे आरो सरनिया मोननि जातिफोरनि बिरुद्धे हाइकर्टआव पिआइएल होदोंमोन बिथांमोननिसिम जों धन्यबाद जों होगोन आरो लोगोसे दा बर्तमान दावरा देख्रेब नार्जारी बिथाङा जेलाव दं बिथांखौ आङो धन्यबाद होगोन। जोंना जन्दकलाल सार दावरा देख्रेब नार्जारी बिथांमोननि नाजानायावनो दिनै जों फिथाइखौ मोनजाबाय। बिथांमोना गावनि स्वार्थखौ बार होनानै बृहत्तर जोंनि जनजातिफोरनि थाखाय जि धरने पिआइएल होनानै दिनै जों मैया गुवाहाटी हाइकर्टआव राय मोनबाय। बे रायआ जोंनि थाखाय बिराद बाख्नायथाव आरो रंजाथाव। दिनैनिफ्राय आरो फैगोन बोसोराव जितु जोंना लकसभा समष्टिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय कुनु धरननि 2 नाम्बारि एसटिफ्रा दारायनो मोननाय नंला। पियरलि जोंनि एसटि जनगोष्ठीफोरनिफ्राय दारायगोन। सोरबा सासे एसटिआ दिल्लीनि संसदआव थांनानै एसटिफोरनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनायनि जों पजिसन मोनसिगोन। बेनि थाखायनो आं दिनै धन्यबाद होगोन गुवाहाटी हाइकर्टखौ। रोजा रोजा साबायखर बावबाय दावरा देख्रेब नार्जारी आरो जोंनि जनेग्लाल सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो। बिथांमोननि थाखायनो दिनै मोनसे मोजां हाबाया जानानै फैबाय नोंथाङा मा बुङो? बेखौथ' बयबो निन्दा होगोन। दा बुंनो थाङोब्ला दावराव देख्रेबजों उग्रपन्थी संघजों कुनु सम्पर्कआनो गैखाया। बिथाङा दा बैसो जाबाय। बै बैसोआव राइफल लानानै हाग्रायाव थाखोमानानै पुलिस मिलिटारिजों जुद्ध नांनानै बैसोआनो गैखाला। एकदम बिसा नंखाय खाथार। बेखौ जाम्बा जाम्बिबो बुजिगोन जे आसाम सरकारा फान्दायनानै जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीनि गोहो बोलोखौ फोराननायाव अहरह नाजाग्रा सासे बेखौबो जब्द खालामखानांगौ होननानै बे हाबाफारियाव गोग्लैनाय सासे बिथाङाबो।